একটা সভা খাইয়া যিনি পদমরা বাজারও ওয়েস্ট জারুলবাসাই দুইটা বেশি মিলে একটা সভা খাইমানে जोङो दिनै जयनिं प्रग्राम खाइया दिनै जयनिं प्रग्राम खाइमाने जोङो दुइ फेमिलि आठबो दालमानखा नुजाखा आमजायो ताइ खाइनाय केरि साइमानो जों दिनै नुगो बा कयेकजनाव हाय नुगो तां हायके अर बिजेपि बिसि केरि बागैनो कयेकजनके सोंमा खायो हंके सोंमा हाया जे फेक जयनिं सोंखाया मासमान करै कयेक बुतारनि फुनुगो सिनाव हाया जों दिनै साइमानो सिनि बरम गोनां पुनि सिनि बरम गोनां रनेस सिनि आरो जयनिं केके साइमानो दुइ परबने आठ बुतार आबन नुतो होनाय दे आबन मानाय बने काके बो फेमिलि तां बुमु कय परिवार बुजागानि अमाय करै फ्लेग रमैनो जयनिं आसु बुतार सिमि फुनुगो आबो पुरा फेक जों फेक खाया आबायनो थामचा कयेकजन तंखो बरक खायको बरक बो इलेक्शन आगेनो बरक पुरा फायै अर जयनिं खायनाय खानाबो सिन जयनिं तंगो जों खानाबो जयनिं फुनुगो नाय गमायकेनो तुरुके सिन थामचा महाराजनि लगे नानि जतन फाइ दङ तिनरो जों मांखा बर खरनिनो दुइ परिबारनो तिनो अमायकेनो लुकुरंनो सानामु जोङो तिनिनो सबानि बिसिंते जारा थामचाव फायाको नरक फादि सिनि जरा तंखो जों एडिसिनो मा बासिरनाय एडिसि त्रिपुरा ट्राइबेल एरिया अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल अब तिबासनि रक्षा कवच ओ एरिया तिबासा दंनाय तिनि अजागाव जोंनुका TATC त्रिपुरा अटोनोमास टेरिटरियल काउन्सिल त्रिपुरा सिं सिवर ट्राइबेल केरिका मलते जेकुनु बरक एडिसिओ आमचे तंमाना माहाय मीन्स एडिसि दखल माने बर एडिसि दखल खायनायो सिनि तिबासन यान सेगै एडिसि दखल खाय बुनि बरना दानानि अप्लान बिजेपि खाय दङ बिजेपि केन्द्र वानसुकदि बुतार वानसुकदि जरा तंखो जों हानरक खायनायके सिनि थानसा बुबागान लगी मा फायनाय 12 तारिख आनुस माने बुदै गोबां बो गोबाय मा खायनाय के गोब्लाय खायै जों थानसानि पान मा फुरनाय 12 तारिख गोबां बुबाय आनुस माने बुदै गोबाय खायनानै जतन करना आं दिनै असमनि बिसिंदै साग्राय मु तुमा जतन हामबाय आमनो तामसा सानमो जों मेडाम पुलानो नरनो बेलेखन हामबाय जिनि डे टु डे एक्टिविटीज कभारेज खायतमान बागै जों একটা ফ্যান্টাস্টিক গো দং মিয়া বচিনি জয়নিং দङ 7 ফ্যামিলি 24 বুটার তিনি প্রোগ্রাম মানে যেখানে প্রোগ্রাম আর ন জয়নিং যেখানে প্রোগ্রাম আর ন জয়নিং দূর তো দূর থানে আর জয়নিং তিনি বসে মা ভাই কেন যিনি ওয়েস্ট জারুলবাসাই তিনি বাজার সভা দङ ও জায়গাও যিনি দুইজনা যিনি তাকু পুনিরা তাকু রাকেশ রমেশ বড় খরক नै তিনি হপাইকা টোটাल 8 বুটার ओंखाय खोना बाहायनाय जयनिं दङ चिनि हायसि ओंखाय अबन बागै बेलेखानो खाकचाङो तामनि बागै खाकचां ओंखाय माने तिप्रा माथा हाबु अबन बागै खाकचां मानि ओंखाय चिनि बरक कायसे कुसु जे कारजगै तंमानि बरक दाबु सठिक लामाव सकपाइका थानचान मारिगो फाइका बुबा ग्रानो हामजगै फाइका अबसे चिनि खाकचां मुहायसि कारण बुबा ग्रानो एकमात्र चिनि सम्बल बनो चिनि एकमात्र नासिक जांनाय जेटा चिनि तिप्रासनि मानथाय सकथायनि माननायनि बागै मुभमेन्ट खालायथानि महाराजन एकमात्र चिनि बट प्रदर्शक सो जारा बुजिया तंनाय रताबु तरक बुजि एकेर पर एक फाइ तंमान बागै बेलेखान खाकचाङो ओंखाय कारण तिप्रा माथा तो अलरेडी माने गोबां मानसिनि बुट हायसि जों बरफ फायपानो अंगु हनि मांखा साना थाखाय माने तेबु कमापन जों जुगु फायपानो चिनि ताखु बुखु जे काजगै तंनाय र ताबु अर हापायमन बागै चिनि ताखु बुखु जों कारा मुजिया जों माय दल कायसो मानमान बागै बेलेखान खाकचां हामबाय मेडाम